खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 18 नभेम्बर 2020 बुधबार फैनो दिननि सानजौफुनि बा बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय नर्थ त्रिपुरा जिल्लायाव थानाय ब्रु रिफिउजिफोरा गावसोरनि मुंखौ स्टेटनि भटार लिस्टआव दैखांना होनो थाखाय त्रिपुरा गभर्नमेन्टनि सिगाङाव दाबि खालामदों आरो रायजोनि थागिबि होननानै सिनायथि होनांगौ होननानैबो दाबि खालामदों। माने बिथांमोना एसटिनिबो दाबि खालामदों, जायबा बिथांमोना रिफिउजि बिथांमोना एसटि आरो भटार लिस्टआव दाबि खालामगासिनो दङ। दाखालिनिफ्रायनो दाबि खालामदों, नाथाय बे भिडिअखौ आं दिनैसो खालामदों। नोंथांमोनाबो बेखौ मिथिखागौ जानांगौ, थेवब्लाबो आङो दिनैसो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। लोगोसे मध्य प्रदेशनि बिटुल जिल्लायाव थानाय टाबा दैमानि दालाङाव समबार आरो मंगलबारनि हर गेजेराव लहा लाबोनाय गंसे ट्राकआ दलंनिफ्राय दैमायाव गोलैलांदों आरो बेहाय साबा लेबार आरो ड्राइभारनि जिउ खहा जादों होननानै पुलिसआ बुंदों। गुबुन फारसेथिं राजस्थाननि कोटा जिल्लायाव मुकेश मुंनि मानसिया गावनि बिसि सन्तोषखौ बुथारना सिलिं फेनआव आलायनानै सुइसाइड महर होनो नाजानायनि दायाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सिगाङाव मुकेशआ गावनि बिसिजों सोमोन्दोआ मोजां नङामोन, फिसा फिसौ बाथ्रायावनो बुलाय सुलाय जाबाय थायोमोन होननानै बुंदों आरो बेनि जाउनावनो गावनि बिसि जायबा सन्तोष बे बिसिखौ बुथारदों होननानै पुलिसफोरनि सिगाङाव बुंनानै लादों आरो दा बेखौ पुलिसफोरा हमबाय, हमनानै जोबथेसालियाव हरनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि देवरिया जिल्लानि सालेमपुरनि बिजेपिनि एमएलए काली प्रसादआ भराली सालेमपुर र'डआव समबारनि बेलासि समाव माखासे दुथांफोरा गावनि गारिनि ग्लासखौ गावफायलांदों होननानै बुंदों। दा बेखौ लानानै पुलिसफोरा सन्देहआव गासै 6 जन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनानै दोनदों आरो दा बिसोरनि सायाव माखासे सोंथि सोंगासिनो दङ। सोंथि सोंनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावखुलियाव बेसेन लायालासिनो डायेबेटिस बेमार दंना गैया चेकआप हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारिखौ डायेबेटिस कमिटि आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि हेफाजाबाव मावफुंदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय शिबसागर आरो नागालेन्ड फोनांजाब राजा लामानि थाखाय मिरु सरकारा 500 कोटि रां थि खालामनाय जाबाय। बे खौरांखौ मोननानै माखासे शिबसागरनि रायजो राजाफोरा आरो चराइदेव जिल्लानि माखासे रायजो राजाफोरा गोसोआव जोबोर रंजानाय मोन्दों। मानोना नागालेन्ड आरो आसामनि गेजेराव माखासे जेंना जेंसि नुजागासिनो दंमोन। दा बेनि जाहोनावनो मिरु सरकारा 500 कोटि रां थि खालामनाय जाबाय। जोबोर मोजां खौरां जोंनि बे आसाम आरो नागालेन्ड बर्डारनि थाखाय। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय सामब्रामनिफ्राय। सामब्रामनि बेसेनखौ बे बोसोराव बारा जानायखौ नोजोर होनानै भारतनि आबादारिफोरा फैगौ बोसोराव सामब्रामनि फुलिखौ बांसिनै गायगोन होननानै मिथिहोनाय जादों। मानोना बे बोसोराव सामब्राम दामा 80, 120, 150 बायदिसिना दाम जागासिनो दङ। दा बेनि जाहोनावनो बे थांखिखौ जोंनि बे हादोरनि नायल' जाल' आबादारिफोरा मिथिहोनाय जादों। लोगोफोर, दिनैनि सानजौफुनि बा बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। बाय बाय।